नायनो हागोन नोंथांमोना नै कमलकाराबो बिराद गिदिर गिदिर केमेरायाव फिसा नुयो खिन्थु कमलकारा आरायसो जागोनदां ना 2 केजि बारगोन इयो ओमफ्राय बारलि नै वाह नानि मेला जादों नानि मेला जायाखै फासय बिदि नङा ओरै जिराय खोमायाव हम जिराय बार जायाखै बारनाय जायाखै गाहायसो Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। रेडि सफ्राय आथिनाय साल'ल' नोङो मोनगोन रेडि ग Hi guys, I'm going to eat pani puri. नामा बहा थांखो नामा बुं Hi guys. Bao bảy ly. Hi guys, my name is Hi guys, my name is Bilipang Bosumthari. Now I am eating pani puri challenge होननानै इदि बुं जिखुनु जाया दे go Hi guys, my name is Bilpang Bosumthari. Now I'm going to eat pani puri challenge. चलो let's get start दे जादो सोर बांसिन जानो हायो दे टाइम स्टार्ट नै टाइमा स्टार्ट जाबाय 3:18 जाबाय नै दे सोर बांसिन जानो हायो नै बेखौबो लानांगौ बे थिंख्लां बिदैखौबो लागाव हाथाय जिलालानो ए जानो हागनायालै बिलाय गफिनगोनसो नामा हैद नै उनुना मोननै जाबायानो लागाव दे ए चेलेन्जआ बिदि जाबाय नै मोननै जाबायानो नों दाउखिसो जासिगोन जायनो माने खम जाखांनो हायो दाउखि बेनो आङो नोंसिनो माबा होगोन 18 जाबाय ना 19 जाबाय नालाय दायो 12 सेकेन्डल' होगोन आं 12 सेकेन्ड 12 सेकेन्ड नङा 12 मिनिट दे 12 मिनिटआव बेसेबां जाखांनो हायो 12 मिनिट होजानाय नङा 3 मिनिटल' 3 मिनिट 21 सिमल' दै 21 सिमल' 12 मिनिट होजानाय नङा 3 मिनिटल' होगोन आं दे उनाव खैथा जाखो 7 जाबाय सुप्रिया ना मोनबेसे दासो मोननै ए खालामो हायालै माथो नोंलाय दे नै 1 मिनिटल'सै नै 20 थांबाय नै नायदो 20 थांबाय 1 मिनिटल'सै 1 मिनिटआव बेसेबां जाखांनो हायो दे सुप्रिया एम्बु जानांगोन दै एम्बु खोमायाव हमनानै एम्बु बारनांगोन जायनो खम जानो हायो नै 21 जाथारसिगोन ग नै 37 सेकेन्डल'सै 38 सेकेन्डल'सै गैथारला ग 4 सेकेन्डल'सै 4 सेकेन्ड टाइम आप गैला विनार जाबाय उनुआ नों दायो दोनदो पानिपुरिया दोनदो दाउखि जाबाय नोङो दायो खोमायाव हमनानै नोङो एम्बु बारनांसिगोन खोमायाव हमनानै एम्बु बार दायो खोमायाव हम रोङै गैया चेलेन्जआ बिदि नङा नों जेनबायना फैबै र' ओइ गोजानाव था उनुआ दायो देरहाबाय विनार जाबाय पानिपुरि चेलेन्जआव बेनिफ्राय सुप्रिया जेनबाय नालाय दायो दे जायाखै फासय बिदि नङा ओरै जिराय खोमायाव हम जिराय बार जायाखै बारनाय जायाखै गाहायसो थांथार न'सिम हाबलाय न'सिम
गैला जेनबाय सुप्रिया पानिपुरि चेलेन्ज नागिरना नोंसोरो पानिपुरि मा सोखो नै बेखौ निग्रान होलांदो ए नै ना बारलि दे जादो दे गोसोबायदि जादो दायो मा खाफालाव माबालायनाय ए जाद' गुमायाबो जानोसै नामा चेलेन्ज आं मेंदों ना साननानै आं मोनसे जाबाय नै 8.5 केजि गोलैबाय नामा नाया टटेल 6 केजि 7 8 8.5 केजि 8.5 जाबाय दां Laido grass cup na naru grass cup balsi जाखायो नै ओइ नै मासे हाब्रुआव बेयाव ना फिसा दंजोबोलै नाया नै खैथासो जागोनथाय बारलिया खिथाहरदो दे गुमैया बारलिया 28टा ओमफ्राय कमलकारालाय कमलकारा 6टा नायनो हागोन नोंथांमोना नै कमलकाराबो बिराद गिदिर केमेरायाव फिसा नुयो खिन्थु कमलकारा आरायसो जागोनदां ना 2 केजि बारगोन इयो ओमफ्राय बारलि नै वाह बारलिया 27टा नैबेथ' गोरिसोदां सलबाय ए सलसो सल गोरिजों एखे जिबौ माबा बायदि आरोना जिबौ बिगुर बायदि नै हैद साला ओरै बासिग्राया बासिगासिनो नायग्राया नायगासिनो नैबेयाव मागुर सिन्थाय दं फुवान होबायमोन ना बिसोरो सलाबो अ बे सल ना फिसाया नाफामसो बानायनो मोजां जासिगोन नाफाम नै ना फिसाया रानबाय नै लोगोफोर माने ना सलखौबो गासिखौबो मिलायनानै दाननानै रानजोब्बाय नैलाय बेसेबां गोलैखोथाय ना सलखौबो नै हास' रानबाय मागुरबो ना बेलाय बेसेबां सेरसे जागोन इयो गोलैजोब्बायसो ना फिसाया नै दंबावो आरोबाव दहाय रानखांजोब्बाय दहाय ना 4.5 ना 4.5 गोलैबाय माबाया ना फिसाया बिदिया 6.5 थाथ'दो उनो सुप्रिया बाय थांसै दायो थाथ' आया मैयानो फैदोंमोन आङो ओमफ्राय दायो आङो न'आव थांनोसै आरोना फंबायनो ना एसे होलांसै बारलि सल गोदानानै रानदों रायजोआवनो
बेनिफ्राय आं दा एसे हाबलांनांगौ दंमोन उदालगुरियाव खिन्थु सारमोना बबावबासो दंहैयोनो बेहायनो सारदोंमोन आरोना हांमासक मोनबाय थांसै आरोना खासिबारिखौनो होनना बुङोमोन गामिखौ बे गामिखौ आरोना बावबाय आङो माने दहाय आब' खिथाफिननायावसो खासिबारि होनना मिथिदों आरोना गथ'फ्रा दाब्रायबावोसैलै हारसासो ना बर'सो मिथिला लामायाबो ओरैबायदि गाज्रि माने ओरैहाय जायगा जायगा गोदान माने गारिया बिसिना जाबाय 150 130 आंना जाबाय 200 बोरैसै माने बिसिना सभा जासिगोन खोमा सभा बेनिफ्राय आं दा हरिसिंगा जानानैथ' आङो मेन टाउनजों थांला आरोना हरिसिंगाजों साइडजों थांसै आङो साइडजों थांब्ला माने सर्टकाट जायो नालाय आवाजा बोरै फैलायखोथाय माने दसेनो फ्र फ्र फैयो आरोना आवाजा